खुलुमबाय आं हजाय जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि दा जोंनि ब्रैथि बोसोरसालिया जानो गोनां जिथु जुथुमा बे जुथुमाखौ दिनै जोङो गिबि जों गायसननो थाखाय बेवहाय दाखानानै दोनजानाय जोंनि बानजाय आफाद एबा रायदाब आफाद बेखौ लानानै जों गिबि खुन्थाखौ दिनै गायसननाय लाहार फाहार खालामदों। बेनिखायनो साफ्रोमबो जोंनि हजाय जिल्लानि गासिबो बर' माहारिखौ नैबे जोंनि साननैनि हाबाफारि 26 आरो 27 डिसेम्बरनि मंगलबार आरो बुधबार बै सानखालि बयखौबो लैहोर लैहोर फैनानै नैबे जोंनि मेहेरगोनां मेलाव बाहागो लाफैगोन होननानै आं आसा खालामदों। आं बयनिसिमबो बे मेलखौ गाजा गोमजायै मेहेरगोनाङै खालामगोन होननानै आं हजाय जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै आं बयनिसिमबो गिबियावनो आं हांख्रायनाय थाबाय। गोजोन्थों। आलासि बांसिन मोननाया बे प्रग्रामानो जासिगोन खोमा। फन्द्र' दिननि आगोलनिफ्राय दङ। दैया फोथारा माखासे हमखाबाय बिथिङाव थानाय मोनफ्रोमबो बिबानाव थानाय मानगोनांफोर लोगोसे जोंजोंनो नैबे ब्रैथि बोसोरसालिया मेलखौ खुंफुंलांनो थाखाय गोख्रोङैनो दाजानाय रायदाब आफाद एबा बानजाय आफाद बे मानगोनां आफादगिरि लोगोसेनो नेहाथारि लोगोसेनो जोंनिनो हजाय जिल्लानिनो बारग' नेहाथारि लोगोसेनो जोंनिनो बे बाक्सामारि गामिनि एबा गुबुन गुबुन गामिनि बायदि बायदि बिबानाव थानाय मानगोनांफोर दिनै जोङो गिबियावनो जोंनि बे ब्रैथि बोसोरसालियानि लाइ खुन्था गायनाय नैबे हाबाफारिखौ जोङो दिनै आखायाव लादों। बेनिखायनो दिनैनि बे लाइ खुन्था गायनायाव जोङो आलासि महरै लिंबोनाय जोंनिनो गायसनगिरि हिसाबै जोङो जोंनिनो बे बर' समाजनि मानगोनां आयं किरेनखौ गांसे आर'नाइजों आरसिनिफ्राय बरायनो थाखाय आं गुरैयै खावलायनाय जाबाय। बेजों लोगोसेनो दिनै बे खुन्थाखौ गायनायाव बाहागो लाफानो थाखाय जोंनो बारग' नेहाथारि बिथांखौबो एसे हेफाजाब होफानो थाखाय आं खावलायनाय जाबाय। बुंग्रोनो ना मा गायसनग्रोनो? सावग्रोदो। होबाय औ सेबबाय बियो।
앉아. 뭐네. 다섯. दिनैनि बे फुं गोथार फुंबिलि समाव बाक्सामारि गामिनि गेलेग्रा फोथाराव दुलाराय हदाय जिल्लानि बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्मानि बे गिबियै गायसननायाव नुजाफैनो हानाय आंनिनो सिबिजाथाव फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि लोगो नेहाथारि आरो बारग' नेहाथारि लोगोसे आबसुनि बायदि बिबानाव थानाय नोंथांमोन आरो लोगोसे गोदानै दाजानाय बानजाय आफादनि आफादगिरि नेहाथारि सोद्रोमा नोंथांमोन आरो जोंहा जोंनि बे बाक्सामारि गामिनि गावबुराजों लोगोसे जोंहा मेलेमजिबि रायजो राजा बिथांमोन दिनै जोंहा दुलाराय हदाय जिल्लानिनो ब्रैथि खेब बोसोरारि जथुम्मा बे जथुम्मानि गिबियै खुन्थिया गायसननाय मोजां गोसोथार